खुलुमबाय आं दङ उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय भेरगाव महकुमानि नैबे आलासि जिरायसालिनि नयंआवहाय आरो बे नयंआवनो आं सासे लाइमोन सिख्ला लोगो मोनदों। जाय लाइमोन सिख्लाया बर' हारिनि थाखाय मेथाइ खननानै बर' हारिमुखौ फोथांना लाखिनो गोबां नाजाबोदों आरो नाजाबाय थागोन बेखौ आं बुंगोन। हारिमुखौ फोथांना लाखिनो बिथाङा मोनसे मोजां गारांजों मिलौदो गारांजों मेथाइ खननानै हारिमुखौ फोथांना लाखिदों। बिथांनि मुङानो जाहैबाय अनजालि बाग्लारि। बिथाङा उदालगुरि जिल्लानिनो आइराखि बहाय मेथाइ खनगिरि हिसाबै दङ। बेनिखायनो बिथांखौ आं भेरगावआव लोगो मोनदों। भेरगावआव दायो आइराखि थियेटारा हरथामनि थाखाय सोलिगासिनो दं। दा बे समाव आङो बिनानाव अनजालिनिसिम आंनि खुलुमनायखौ बावहरबाय आरो आंनि चेनेलाव नोंथांखौ साबायखर बावबाय। दायो जिहेतु आं नोंथांनि थंखौ बुंबाय, नोंथांनि खुगानिफ्रायनो नोंथांनि थंखौ बुंदों। मा मुं, फादार्सआ मा मुं, मादार्सआ मा मुं आरो बेबायदिनो जोनोम थावनि। खुलुमबाय, आंनि मुङा अनजालि बाग्लारि। जोंहा मामानि मुङा जुलेखा बाग्लारि आरो बाबानि मुङा मायाराम बाग्लारि। आङो उदालगुरि डिस्ट्रिक्ट सिङाव थानाय रौता हालामनि सिमलिगुरि गामिनि। दा बे समाव जिहेतु नोंथाङा मेथाइ खनगिरि हिसाबै आइराखि थियेटाराव खनदों, एलबामाव मेथाइ खनदों नोंथांनि गारांजोंहाय। नोंथांखौ सोर बेबायदि मेथाइ खननो थुलुंगा होदों? आङो क्लास 5आवनो आं क्लासिकेल लादों। फार्स्ट गुरु बुंजायोबा जाहा मामा। बिथाङा आंखौ गाइड खालामदों आरो आंनि जिहेतु भकेल टिचार हायथासा सार आरो रिपुन बायन सार, बिसोरनो आंखौ गाइड खालामजेननाया। थारैनो बिथाङा मेथाइ खनदों। दायो खोनासंनो जों बिथांनि गारांनिफ्राय मिलौदो मोनसे ससे देंखो। औ, आंनि दोंसे मेथाइ थांनाय बोसोरावसो रिलिज जानाय, मिथिंगा होननाय। गोसोआव रां फारां आंहा दिनै फुंनि जारां सानजों मोदाननाय नोंनि महरा। दिनैबो गाबोनबो जेब्लायबो बेनो बे नोंनि महर अराय सम। जोबोद नोंनि अरायथायाव, जोबोद नोंनि हानायाव, मिथिंगा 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 मिथिंगा। थेंक इउ। थारैनो जोबोद मिलौदो देंखोजों बिथाङा खननानै दिन्थिदों आरो जुदि दामग्रा थानायमोनब्ला साबसिन जागौमोन। थेवबो बिथांनि गारांनिफ्राय ससेब्लाबो जों मेथाइ खोनासंबाय। दायो जिहेतु नोंथाङा बर' मेथाइ खननानै दिनै नैबेसिम स्टेजाव मोनफैदों। नोंथांनि एकाडेमिक जि क्वालिफिकेसन, बे क्वालिफिकेसना सोलोंथाइया मा? औ, आङो इंलिश अनार्स लानानै आं ग्रेजुएसन खालामदों, कलेज ग्रेजुएट। दिनै ग्रेजुएसन कमप्लिट खालामबाय, इंलिश मिडियामनि स्टुडेन्ट आरो इंलिश मिडियामनि स्टुडेन्ट हिसाबै ग्रेजुएसन इंलिशआव अनार्स लानानै बिथाङा ग्रेजुएसन कमप्लिट खालामबाय। थेवबो बिथाङा नैबे समावहाय जिहेतु साख्रिनि अभाब, साख्रिनि जेंनाया गोबां जेंना, थेवबो गावनि न'खरखौ फोथांनो थाखाय, गावखौ फोथांनो थाखाय बिथाङा जि खौसे मोनो आरो बर' हारिनि हारिमुखौ लाखिनो थाखाय बिथाङा मेथाइ खननानै हारिमुखौ बासायना लाखिदों आरो न'खरखौबो एसे फोथांना लाखिनायाव बेबायदि एसे मोननानै जौगाखांहोनो नाजाबोदों, नङा होमबा? दा बेबायदि नोंथाङा मेथाइ खननानै आरो थियेटाराव थानानै नोंथांनि न'खरखौ सामलायनो हादोंना? न'खरखौ सामलायनो माने जोंहा आं न'खरखौ सामलायनानै फैयाखै, एक्सुवेलि गाव इन्डिपेन्डेन्ट जानो होननानै बेखौ लानानैसो फैदों। जोंहा माने मा होनगोन, बिमा बिफानि खामायनायजों जों जानो गाव हारसिं इन्डिपेन्डेन्ट माने गावनि खामायनायजों जाबा एसे माने लाइक प्राउड फिल जायोना गावहानो, बेखौ साननानै माने न'आव ओरैनो थास्लायस्लायनानै बे बोसोरसेखौ
ट्राइ नायनो होननानै लाइक एक्सपिरियेन्स लानो होननानै आं फैनाय जादों आरोना गोबां ग्रेजुवेसन लानाय सेंग्रा सिख्ला बा लाइमोनफोरा बेबायदि थियेटाराव हाबनानै थानो गोबां बानायखौ नुनो मोनो नोंथाङाबो सासे माने सोलोंथाइ गोनां ग्रेजुवेसन खालामदों इंलिश अनार्स लानानै हिसाबै नोंथाङा बायालाखासिनो बे थियेटाराव हाबफैनायनि मेथाइ खननायनि जि माने नोंनियाव गोसो बे गोसोआ मानि थाखाय लाइक एक्सपिरियेन्स लानो होननानै माने लाइफआव गासिखौबो एक्सपिरियेन्स खालामनांगौ जाहा मामाया बिदि बुङो लाइफआव गासिखौबो एक्सपिरियेन्स खालामनांगौ होननानै लाइक जोङो एसे मामामोना बिराद आजादियाव फेदेरबोनाय बिदि टाइप आरोना ओमफ्रायो लाइक एसे खस्थ' मोनब्ला गथ'फोरा बुजिसिनो होननानै बिदि होननानै दायो नोंथांनि जिथुनाखि एलबाम मेथाइ खननाय बेयो दोंबेसे जाखो दासिम गासै 6टा 7टासो जाबाय आं काउन्ट खालामाखै माने लाइक बैसागु मेथाइबो दोंब्रैसो दोङो ओमफ्रायो इदिनो डुएट सं दोंनैसो दोङो ओमफ्रायो सिंगल मोननै आंनि बेबायदिनो आयराखि थियेटाराव जिहेतु नोंथाङा दायो मेथाइ खनगिरि हिसाबै बाहागो लाफैदों बे समावहाय आयराखियाव थानानै मेथाइ गारां देंखो होनानै माबोरै मोनदों जोबोद गोजोननाय मोनदों लाइक एसे खस्थ'बो मोनदों आरो बिराद नलेजबो मोनदों बाहेरायाव ओंखारनानै मानसिफोरनि अपिनियन्स खोनासंनानै बिराद न'निफ्राय ओमफ्राय दायो ओंखारनानै एसे रोंसिनदों होननानै गावखौनो सानदों आरो आं दा बे मेथाइ खननायनि बेलायावनो जा बा थियेटाराव मेथाइ खननाय बा थियेटारखौ फोथांना लानायनि बेलायावनो जा रायजो राजानिसिम नोंथाङा मा होननानै बुंहरगोन मा होनना मेसेज हरगोन बर' जातिखौ फोथांनायाव जिहेतु थियेटाराबो मोनसे हारिमुखौ फोथांना लाखिनायनि मोनसे पार्टस मा बुंगोन थियेटार बुस्थुआ माने जों मा होनो मानसिफोरा माने मोजां नङा होननानै सानो आरोना ओमफ्रायो जे हेब्बा हेब्बा जायगायाव एसेबां मानसिफोरा मोजां ट्रिट खालामा ओमफ्राय आङो बुंनो सानो रायजो राजाफोरखौ एसे सोलायनाय लाबोनांगौ लाइक एसे जौगाहोनो नाजानांगौ पुराना जगतनि बायदि दोनबाय थानो नागिरो माने मानसिफ्रा बेखौ आङो माने सोलायजानो लुबैदों मानसिफोरखौ बेखिनिखौनो बुंनो मोनसे खोथा नोजोर होदोंना नैबे समाव उथिफुनाय लाइमोनफोरा सेंग्रा सिख्लाफोरा मेथाइ खनहैयो मोसाहैयो बबेयाव पिकनिक जायोब्ला बा बहाबा जायोब्ला इनडिसिप्लिन मोसानायखौ नुनो मोनो बेफोरनि सायाव नोङो मा बुंगोन बेफोराव थांस्लायस्लाय बेफोराव फैनानैनो माने लाइक हारिखौ जौगाहोनाय लाइक गावहाबो एसे इनकाम जाबाय अन मोनसे इनकाम जागोन आरो प्लास बिथिं हारिनि थाखाय मोनसे मोजां खालामनाय जागोन बेफोरखौ माने बेफोरखौ खालामाबासिनो बेफोराव फैनानै जे मोजां खामानि मावलाङो बेखौ जायफोरा मोसाहैदों बिथांमोना गाज्रि दामोन आं बेखौ सानदों मानोना फुर्ति नांगौ मानसिनो माने रंजानाय नांगौ आं जास्ट बेखौ बुंदों जे बहाय फैनानै जुदि बाहागो लाफायोबा बेयाव रंजानोबो हागोन आरो गाव थांना थानायनि माबा मोनसेबाबो मोननो हागोन नङाबा बेखौसो बुंनो थांदों गाज्रि दामोन आंनि सोंनायखौ दा जों अनजालि बिनानावनिफ्राय थियेटारा जिहेतु आयराखियाव बिथाङा दङ बे आयराखिनि दोंसे मेथाइ खननो थाखाय आं खावलायदों सानजा भारतनि आसाम हादोरसानि बिखायाव रायजो जानाय जोंलाय हारि माहारि बर' राभा असमिया सान्ताली मिसिं तिवा बर' राभा असमिया सान्ताली मिसिं तिवा थायोजों बयबो गोजोनै रंजा बाजा थेंक इउ बे आयराखिनि मेथाइ माने बुंस'नो हाला बेयाव दामग्रा थायोब्ला जे बेसेबां गोम गोमो नाथाय निमाहा बिनांगोन जास्ट मोगा मोगि दानाय समाव बिथांखौ गारांजोंल' माने लानो सानाखै जिहेतु समनिबो आंखाल दायो जोबनायाव निउस 24 बड'लेण्ड चेनेल नायगिरि गासै नोंथांमोनखौ फिन आंनिफ्राय साबायखर बावनानै आरो बिनानाव अनजालि बाग्लारिखौ बेखिनि सम होनायनि थाखाय
आंनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरबाय आरो बिथांनि जिथु इयुननि जिउ बे इयुननि जिउआ अराय गोजोन जाना थानानै गावखौ दैदेननो हानाय लामाया फैथों हारिखौ सिबिनायनि गेजेरजों हारि थांना थानायनि बेलायाव बिथाङा खामानि मावनो हाथों बेखौनो आं इसोरनियाव आरज गाबख'नानै अराय बिथांनि मोजांखौ हास्थायना दिनैनि मोगा मोगि आयदाखौ एसेयावनो दोनथ'बाय गोजोन्थों।